बिगियानारि बेरे फिसिग्रा गोनोखोआरि सानथौनि सायाव सावराय जथुम लादों। साननैनि हाबाफारिजों जिल्ला थाखोनि सेमिनार बिगियानारि बेरे फिसिग्रा गोनोखोआरि सानथौनि सायाव सावराय जथुम लादों। नंगौ, क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सानजा मालिगाव महनपुर बिसडिसनि मावख'आव साननैनि हाबाफारिजों आबाद मावग्रा आबादारि बिथांमोनखौ लानानै डाइरेक्टरेट अफ हर्टिकालचार एन्ड फुड प्रसेसरनि हेफाजाबजों सेमिनार बिगियानारि बेरे फिसिग्रा गोनोखोआरि सानथौनि सायाव सावराय जथुमखौ खुंफुंनाय जादों। बे हाबाफारियाव क'क्राझार जिल्लानि DGSS पेट्स इन बीकीपिंग एन्ड इउज अफ पेस्टिसाइड्स ICADO अनजालि बसुमतारी बिथाङा बाहागो लायो। बे हाबाफारिजोंनो बेरेखौ माबोरै फिनांगौ बेनि सायाव आबादारि बिथांमोननो मोजाङै बुजायनानै होयो। लोगोसे ICADO अनजालि बसुमतारी बिथाङा बे हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांनि गेजेरजों बेरे फिसिनानै माबादि मुलाम्फा मोननो हायो बेखौ खौरांनि गेजेरजों फोरमायना होयो। जों दिनै इस्ट मालिगाव VCDCनि सिङाव साननैनि ट्रेनिं लादों। बे ट्रेनिंआ जोंनि डिस्ट्रिक्ट एग्रिकालचार अफिस क'क्राझारनिफ्राय लाबोनाय जादों बे ट्रेनिंखौ। ओमफ्राय बे ट्रेनिंआ सेन्ट्रेलनिफ्राय फैदों। जों सेन्ट्रेलनिफ्राय लाबोनानै बे ट्रेनिंखौ खालि जोंनि जिल्लायावल' नङा, गुबुन गुबुन आसामनि जिल्लायाव बे ट्रेनिंआ जागायजेनदों। बे सानब्रैनि ट्रेनिं दिनै साननै जों इस्ट मालिगाव VCDCआव होफैबाय। ओमफ्राय बे एखे ट्रेनिंआनो जोंनि गसाइगाव साब डिभिजनावबो 27 आव जागोन। ओमफ्राय दिनैनि बे ट्रेनिं होफैनायनि मुल थांखियानो जाबाय बेरे फिनायनि। बेरे फिनानै जे मा मुलाम्फा मोनगोन जोंनि आबादारिफोरा जे आबादखौल' मावगासिनो दं, खिन्थु दिनै जे बेरे थाबा बेरेजों माब्रै आबादखौ जों माने साबसिन खालामनो हायो, जों बेखौनो खोन्थाफैनो फैदों दिनै बेहाय इस्ट मालिगाव VCDCआव। मानोना जोंनि आबादारिफोरा बेरे फिबा जे मा लाब मोनो, आबादाव जे मा माने माबा होयो, साहाय्य होयो, बेखौ जोंनि आबादारिफोरा एथबां मोजां मिथिबाबो एकदम साइन्टिफिकखौ मिथिया आरो। दा एखायनो जों फैदों बेहाय ट्रेनिं होनो। ओमफ्राय जों लोगोसे लतिफ नार्जारी होननायखौ लाबोफादों जोंजों। जिहेथु लतिफ नार्जारीया बे ओनसोलनिनो सासे आबादारि, जाय बे हानि बि प्रडाक्शन माने बेरे फिनायखौ मावगासिनो दं। ओमफ्राय बिराद बोसोरबो जाबाय बे मावनाया। ओमफ्राय मावनानै बियो मोजाङै कानेक्सन लानानै जे जायगा ट्रेनिं हैदों। ओमफ्राय आं सानो जिहेथु जोंनि बर' रायजोआवनो सासे बेबायदि जोंनि क'क्राझार जिल्लायावनो लतिफ नार्जारी बायदि आबादारि सासे दं, जे बेरे फिनायखौ मावनानै मुलाम्फा मोनगासिनो दं। जोंबो सानो बेबायदिनो आरोबाव ओंखारनांगौ, खालि लतिफ नार्जारी बायदि आरो आबादारिफोर ओंखारनांगौ, जाहाथे बे आबादखौ मावलांनो हायो। ओमफ्राय जों जुदि आबादखौ नायोबा, बेरेनि आबादखौ जों नायोबा, बेरे फिनायनि आबादखौ नायोबा जों नायनो मोनो जे हानि प्रडाक्शन, जों बेरे मोदै जिहेथु जोंखौ होनो, बे बेरे मोदैया आजि जों नायनो थांबा बिराद दाम जाबाय। आवगोलनो जेब्ला 19 सनबानो बियो बिराद दाममोन होमबानो, ओमफ्राय आजिथ' बिनि दामा 4 गुन बांसिन जाबाय आरो। ओमफ्राय जुदि जोंनि फार्मारफोरा बेखौ फिनानै जुदि हिउज क्वान्टिटियाव खालामनो हायोबा, जों मा होगोन बेखौ मार्केटिं लिंकेज मोनसे गुवाहाटीजों जों खालामनानै होनो हागोन आरो। ओमफ्राय जेब्ला बे मार्केटिं लिंकेज जागोन, डाइरेक्ट बिनि हानि प्रडाक्शना हजों थांनो हायो। जिहेथु जोंनि लतिफ बिथाङाबो दं, बेबो दस्रा मार्केटिंजों आं मिथियो मावगासिनो दं। बे मावनानै बे जोंहानि प्रडाक्शनखौ फाननानै जोंनि आबादारिफोरखौ मोनसे साइड बिजनेस हिसाबै जों आरो लाब होनो हागोन आरो। ओमफ्राय जुदि बेरे जाथिया थायोबा जोंना फिथाइ सामथाइ बिबार माबायाबो बांसिन जायो आरो। जिहेथु बेरेया पलिनेशनाव हेल्प खालामो। पलिनेशन मोनसे होननाय दं इंराजियाव। पलिनेशन माने फिथाइ जानो साहाय्य खालामो आरो। बेखौ बेरेफोरा बिराद आराम साहाय्य खालामो। ओमफ्राय बेसर बिबारावथ' बिराद लाबजनक बे बेरे फिनाया। बेखायनो जों बिनि जाहोनैनो ट्रेनिंखौ होनो फैदों, जाहाथे जोंनि आबादारिफोरा गियान लानानै बे मावथिखौ लानाय जायो आरो। ओमफ्राय फोरमान बिलाइबो जों होजोबदों आबादारिफोरनो, माने बे जों मा जाथिनि बेरे दं, बेरेनि स्वभाबा माबायदि, बिहेभियारा माबायदि, बिसोर माब्रै मावो खामानिफोरखौ, बेखौ जों होनाय जादों। बेजों लोगोसे बेरेयाव मा बेमार जायो जों बेखौ होनाय जादों। बेजों लोगोसे जों जे हासार माने मुलि, आबादाव मुलिखौ माला बाहायनांगौ, बेरेफ्रा माला बाहायबा माला लाब जायो, बेखौ होदों जों। बिनि अनगायै जों बेखौबो
फार्मारफोरनो खोन्थादों, आबादारिफोरनो खोन्थादों जे बेरेखौ जों माब्रै दोननांगौ सांग्रां खालामदों आरो जों आबादारिफोरनो कि बेरेखौ जाहाथे बेरेया माने बेरेखौ आबादारिफोरा लाबाबो बेरेया बिरलाङो आरो बेखौ जों लाखिनो दोननो हाया आरो जोंनि आबादारिफोरा। ओमफ्राय जों बेखौबो फोरोंदों कि स्वार्मिं जों होनो, बे स्वार्मिंखौ जों माब्रै बन्द खालामनानै बे आबादखौ मावलांबाय थानो हायो बिनि फोरमान बिलाइजों लोगोसे लेखाबो जों होनाय जादों आरो। बिसोरबो आंनो खोथा बुंदों, आंबो बिसोरखौ खोथा बुंदों, माने जों सावरायलायनाय बायदिसो जादों आरो बेखायनो आं बिराद गोजोननाय मोन्दों। ओमफ्राय आं आसा खालामो जोंनि आबादारिफोराबो बे ट्रेनिंखौ लानानै लाब लागोन आरो बेनि ट्रेनिंखौ।